हेलौ रायजोफोर आं जाबाय सासे मिडिल क्लास फेमिलिनि मानसि दै रायजोफोर गोसोआव दुखु दङ दा मोनाब्लि सम एसे जुमाय लोंबायलै रायजोफोर गाज्रि दामोन दे जों मिडिल क्लास फेमिलिया बै गामियाव मोननाय जौ गोरानखौ लोङाबा माखौ लोंनोलै रायजोफोर बेखौनो लोंबाय एसे मोनसे खोथा रायजोफोर जिराया सानदोंमोन नै थाखानि बेग नङालै बियो माबा दं दा देखायगोन र' खोनासं रायजोफोर आङो मिडिल क्लास फेमिलिनि मानसि नालाय गोसोआव बिराद दुखु दङ रायजोफोरनावबा दुखु दंना गैया जाखो आं दिनै बे भिडिअखौ बानायदों बिराद दुखुजोंलै रायजोफोर आं माने मिडिल क्लास मानसि जोनोम जानानै थाखा लस टाइमल' लस जेबो गैया जोंना मिडिल क्लास फेमिलिफोरना ओरैबादि थारमाने सोरांबानो जानायनि दावराव लोंनायनि दावराव गथ'जों फिसाजों थाखा फैसानि दावराव ना जानाय बेदर जानाय बेनोसै दावरावा सोरांबानो कारेन्ट बिल सोरांबानो मबाइल रिचार्ज माबा टिभि रिचार्ज माबा गथ'फोरनि डिउस हो बाइकआ जेने थेने बायबाय सालायलांदो बेबो लामा ससेयावनो पेट्रलानो जोबहैयो र' रायजोफोर आसल पइन्टआव फैनोसै मोनसे खोथा बे भिडिअखौ नायोबा फुरा नाय ओरैबाबोथ' आंनि भिडिअखौ रावबो नायखाया स्किप खालामनानै दानाय फुरा नायबासो बुजिगोन र' मेन पइन्टआव फैसां र' सोरबाफोर गैयानोलाय र' मेन पइन्टआव फैनोसै आं खोनासं रायजोफोर जोनोम जानायनिफ्रायनो थाखा गारबायलै रायजोफोर खालि लस नांगौमानि जेबो गैया खोनासंदो बिमा बिफाया एथ' खस्थ' खालामनानै जोनोम होबाय जोनोम होनाय उनाव जोनोम जायाखै गथ'आ मानि थाखाय मिथिगौ थाखा जेब्लासिम खरस खालामा बिमा बिफानि खस्थ'आ जेबो लाब गैया मानो एथ' दामि हस्पिटालाव लांनानै जोनोम हैबाय आंखौ बिमा बिफाया नाथाय फिसाया जोनोमानो जायाखै मानो माबा बार्थ सार्टिफिकेट नांगौ बार्थ सार्टिफिकेट एथ' थाखा गारनानै हस्पिटालाव जोनोम हैबाय आइ आफाया खस्थ' खालामनानै बार्थ सार्टिफिकेट जेब्लासिम मोना अब्लासिम गथ'आ जोनोमानो जायाखै बिमा बिफाया मिथिया गथ' जोनोम जानायखौ डाक्टारा मिथिया नाथाय गथ'आ जोनोमानो जायाखै थाखा गाराखै बार्थ सार्टिफिकेट मोनबासो गथ'आ जोनोम जाबाय नै दानिया स्कुलाव थांनोसै बार्थ सार्टिफिकेट गैयाबा लाखिया बार्थ सार्टिफिकेट नांगौ गांसे जाबायना लेखाया नै दानिया एसे देरहांलायबाय नांसिगौलायनो आं बर' रायलायो बिमा बिफा आइ आफाया आंना आइ आफायाबो बर' नाथाय जानाय नङा फैसा गारदोलाय फैसा गाराबाथ' मोनखाया आं बर'खौ आइ आफाया होनबा जानाय नङा गामिनि मानसि होनबा जाया रावबो होनबाबो जाया कास्ट सार्टिफिकेट नांगौ कास्ट सार्टिफिकेट मा मानसि नोङो बाहायबो थाखा खरस जोनोम जानायनिफ्राय थाखा खरस गारगासिनो रायजोफोर गोसोआव दुखु दं मिडिल क्लास फेमिलिनि मानसि नै सोरबा फैगोन नामा फैयाखै एसेल' लोंदो बारा लोङाखै र' दाना फरायलायबाय मेट्रिक परीक्षा होनोसै दानिया नांसिगौलाय परीक्षा पास जाखांबाय नांसिगौलाय मा मेट्रिक सार्टिफिकेट मोनखांबाय जेने तेने नारखो नुखो ग्रेस ट्रेसजों हायार सेकेन्डारि पास जाहैबाय दानिया नांसिगौ मा भट होनांसिगौनो भटार कार्ड गैयाबा भट होनो मोना भटार कार्ड गैयाबा भट होनो मोना नोंसालाया भट होनो मोननाय नंला नै जालायबाय दावराव भट गैया भट होनो मोनाखैबा बियो भारतनि मानसिया नङानो होनबालाय मा जाबावनो भटार कार्ड बानायलायबाय भटार कार्ड बानायनानै भटखौ होबाय देरहाहरबाय मालाय बिल्डिं लुबाय गारि घोड़ा बायबाय नों मा मोनखो गैया नै दानिया नांसिगौ लालायबाय माबा एसे सिगाङाव नांगौ बेखौ होमबाबो आं उनाव होनफ्लाबाय लोंदों नालाय एसे बावदों
आधार कार्डनो आधार कार्ड नङाबा जेबो जायानो आं मानसिया खामानियानो गैया आइ आफा उनाव जानाय नङा कास्ट सार्टिफिकेटबो खामानि गैयानो बार्थ सार्टिफिकेटबो खामानि गैयानो माबा भटार कार्डआबो खामानि गैबावानो आधार कार्ड नांसिगौला आधार कार्ड बानायहैबाय गावनि आधार कार्डखौ नुना गिनो ओंखारबाय मारै नामा दंमोन रोमै जाना फैबाय जोमै आं जाखोना सोर जाखो फट'खौ नायबाथ' सेंग्रासोमोन आं सोरबा बोरायनि फट'खौ लागायना हरबाय थाखा रायजोफोर नै खादोलाय आधारखौ सोलायनो आधार बानायनायनि सिगां दंबावो खामानिया माबा पेन कार्डनो साख्रि मोनबा पेन कार्ड नांगोन ना मानो बेंकआव थाखाफोर दोनबा टेक्स गयो माबायो उमुक तुमुकनो पेन कार्ड बानायलायबाय नै बानायखांबाय आधारजों पेनजों माबा लंपेन्ट नङा लिंक खालामनांगौलायनो नङाबा आधारा थैसिगोन नङाबा पेन कार्डआ थैगोन नै भटारजोंबो माबा आधार कार्ड पेन कार्ड लिंक खालामनांगौनो नङाबा थैसिगोन बेथ' जालांबाय एनआरसि होननानै जि खादा होबाय लास्टआव गैला जेबो सिरि जाबाय खुन अबा न' अबा मा अबा खालामदोंमोननो बोसोरबा बोसोर सिगाङावनो लोगो मोनलायलायबायनो एनआरसिया ज' जाखाबायनो नै जालायबाय मिडिल क्लास फेमिलिलै रायजोफोर दुखु दङ बेंक एकाउन्ट खुलिबाय बाहायबो माबा गावनि थाखाखौ दिहुननोनो घन्टा लाइन जानांगौनो माबा नै दाना नांगौ जालायबाय केवाइसि माबा आधार पेन कार्ड माबा होआबा नोंनि थाखाखौ मोननाय नंला नों बेंक एकाउन्टआनो थाला खारदोलाय खर' गरम खालामनाय सान्दुं गोसायाव खारै बानायहैलायबाय मा होनबावनो रायजोफोर खस्थ' मस्थ' खालामनानै बाइक गंसे बायबाय नांगौनो माबा रेजिस्ट्रेसन आरसि नांगौना आरसि बेखौ बानायलायबाय नै नायदो आरसिनो रायजोफोर आरसि नै दाना बे लेखाना सोलिलालायनो बेखौबो गारदो ओमफ्राय बेनि उनाव नै गोदान बानायनांगौलायनो बोरो आरसिलै नै बिदि माबा चिप्स गोनाङासो डिजिटेलासो आरसिलायनो बेसो जायोनो नै बे जाला रायजोफोर बे जालालाय बेसो जायोलायनो दाना गारि सालायनोथ' ड्राइभिं लाइसेन्सखौ नांगौ ड्राइभिं लाइसेन्सखौ दिहुनलायबाय सालायबाय गारिया आरसि नांगौ ड्राइभिं हेलमेट गैयाबाबो हमो हेलमेटाबो बायनानै हमबाय नै दाना जालायबाय मा बोसोरसे बारबाय पलुसननो माबा पलुसन ना गुलुसन नै बानायलायबायनो बे सिङाव दं दिहुनलां बेलाय बे पलुसन लेखानो मोनसे खोथा बावलांदों इन्सुरेन्सबो नांगौ गारि सालायनायाव इन्सुरेन्स दुनियानि टेक्स होदो उमुक होदो तुमुक होदो इन्सुरेन्स पलुसन उमुक तुमुक बानायखांनायनि उनाव आंनाथ' बाइक नाङा जानो हागौ जाय गारि साखा खब्रै लादों लामाजों गारि सालायलांबाबो माबा टल गेटनो थाखा होनांगौलै रायजोफोर थाखा नङाबानो जेबो जाला जेने थेने एलआइसि खुलिलायबाय एलआइसि खुलिलायबाय मिसिउर जाबायनो आथिं हमै खुलिहोबाय खुलिखांनानै मिसिउर जाबा मा होनबाय जिएसटि दानोनो टेक्स दानायनि थाखायनो एलआइसि खुलिलायबाय गावनि थाखा दोननायखौनो जिएसटि टेक्स माबा दानलायबायनो मा लाब रायजोफोरबा दुखु दङ रायजोफोर गोसोआव कार्ड कि कार्ड आधार कार्ड पेन कार्ड नायदो नै बेगाव जेबो गैया बे जन्मनिफ्रायनो गारै नै बिमा बिफा गारना 10 थाखा दंलै 10 थाखाल' गैया बेगानो जेबो गैया बे माबा लेखा दंसो नै ओमफ्राय नै दिहुनसै आं बेलाय नैबे लाइसेन्स नैबे भटार कार्ड नैबे पेन कार्ड नैबे आधार कार्ड नैबे माबालाय भटार कार्ड नैबे माबा आरसिनो नैबे सोलिलानो नैबे पलुसननो नैबे इन्सुरेन्सनो होमबा बेसेबां कार्ड लाना सोलिबावनो ओमफ्राय आरो बे कार्ड गैयाबा नों मानसिया नङा रायजोफोर दुनियानि कार्डखौ बेगाव सोनानै लाना गिदिंगासिनोसै
जों मानसि नंगौना नङा जाखो अबे देशआव दं जाखो नायलाय खयथा कार्ड नांगौ रायजोफोर कार्ड मा एसे जारला कार्डखौ रुजुनोसो जोङो जोनोम जाबाय नामा रायजोफोर दुखु दं गोसोआव दुखु दङ रायजोफोर खालि कार्डजोंनो जमा जाबाय थाखा खरस फैसा खरसल' जेबो गैला जोनोमानो थाखा गारनोसो जोनोम जाबाय टाइम नस्थ' खालामसो आरो मोनसे खोथा रायजोफोर बेखौथ' बानायजोब्बाय थैथ'वाखै दा थैनायनि उनावबो मा नांगोन बेखौबो माबा डेथ सार्टिफिकेट नांगौनो नङाबा थैयाखै मानसियानो थैयाखै होननानै हमगोन रायजोफोर मिथिबाय नंगौना नङा रायजोफोर मा नायलाय मिडिल क्लास फेमिलिया बेसेबां खस्थ' गोसोआव बेसेबां दुखु दं लोङाबा मा खालामनो मोनाब्लि समबा दंफाय एसे लोङो न'नि दावराव दावसि गोसोनि खस्थ'फोरखौ एसे सान्ति होनोसो लोङोलै रायजोफोर नंगौना नङा दिनै एसे बारा लोंनाय एसे बिदिनो मिडिल क्लास फेमिलिनि मानसि नालाय एसे लोंबाय रायजोफोर नंगौ नङा सानना नायलाय कार्ड बेफोरथ' कार्ड आरो दंबावोसो बेसेबां सार्टिफिकेटखौ रुजुनानैसो मानसि जानो हायो नङा मानसि जानो हाया एथ'ग्राब कार्ड फुड बानायनाय उनाव मा मोनखो रायजोफोर सरकारा मा होखो रेशन कार्ड गांसेबो गैया सरकारा थिननाय मानि बानायजोब्बाय बे बिमा बिफा होनानै लुना गालांनायाव दङ बेबो माबा न' हानि खाजोना होनाय उनाव न'निबो दाना टेक्स होनांसिगौनो मा जाबावगोन रायजोफोर माबा दैनिबो टेक्स होनांसिगोन कारेन्ट मिटाराबो माबा गोदोना जाला डिजिटेल मिटार लागायनांसिगौनो लागायलायबाय माबा दानिया माबा नैलै माबा फैसासो सोनांसिगौलायनो माबा रिसार्जसो खालामनांसिगौलायनो होमबालाय मा जाबावगोन रायजोफोर माने खर'आ बजा मिडिल क्लास मानसि एसे मोनाबिलियाव लोंनानै जायखिजाया बेखौ नोंथांमोननो फोरमायहरबाय रायजोफोर जादों जायाखै आं बिदिखौ जादों जायाखै होनना मिथिया आं मिडिल क्लास फेमिलि मानसि गोसोआव दुखु दङ अखा हागासिनो दङलै रायजोफोर नंगौना नङा एसे साननानै नाय मा मोनखो जोङो कार्ड थाखा फैसा खरस आइ आफाया जोनोम होनानै आइ आफायानो मिथिया आंनि जोनोमखौ होनबा आरो थैनायनि उनाव आरो नामाखौनो थैनायखौबो प्रमान नांगौ नङाबा जेबो जाला दुनियाव बे कार्डखौनो रुजुना थाजोबसै जों जेबो मावला जाबायलै रायजोफोर दिनै थाखा बेगाव जेबो गैया नै बेखौ लाना फैदोंमोन बेगखौ लाना फैदोंमोन बेखौनो देखायनो दुनियानि कार्ड आयै माइसे कार्डलै कार्ड मिडिल क्लास फेमिलिलै रायजोफोर मिडिल क्लास फेमिलि जोब्बाय दिनै गोसोआव दुखु दङ